खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों सिडली चिरां समष्टि, क'क्राझार समष्टि, बावखुंग्रि समष्टि, पटबजारा समष्टि, उदालगुरि समष्टि आरो बिनि अनगायैबो बायदि बायदि समष्टिनिया नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरा दंफां गायनायनि 10,000 फैसानि चेकखौ खै थारिखआव मोननो थांगासिनो दं आं बिनि बागै खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना गोबांनो आंनिसिम सोंहरगासिनो दङ एक्जेक्ट डेटखौनो नोंथाङा खोन्थाहर होनना नोंथांमोना गोबांनो बुंहरदों आरो खै थारिखआव जोंनि नैबे समष्टिनिया दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोनगोन होननानै। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों एक्जेक्ट खालार एबा डेटखौनो खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो नोंथांमोननि समष्टिनिया 10,000 फैसानि चेकखौ माब्ला मोननो थांगासिनो दङ। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय, गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो। आं नोंथांमोननिसिम दाख्लै बावै खोन्थाहरनाय जादोंमोन जोंनि नैबे बिटिसिआव गासै दायो एमएलए नि समष्टिया 15था दङ। दा बे 15था एमएलए समष्टिनिखौ दंफां गायनायनि 10,000 फैसानि चेकखौ खै थारिखआव रानना होनो नागिरदों एबा जेनेबा समष्टि वाइज बबे समष्टिनिखौ खै थारिखआव राननो हागोन आं बेबादि माने आरटिआइ खालामनाय जादोंमोन। आसाम सरकारनिसिम आङो आरटिआइ हरनाय जादोंमोन आरो दा बे आरटिआइनि रिप्लाइखौ आङो दिनैसो मोननो हानाय जादों। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरजोबनोसै नोंथांमोननि थाखाय दायो मा खालार ओंखारना फैदों, बबे समष्टिना खै थारिखआव मोननो थांगासिनो दं बेखौ आं दायो एक्जेक्टलि खोन्थाहरनो सानदों आरो बिनिफ्राय खै हाजार जन मानसिफ्रा मोननो हागोन आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों। आं गिबियावनो नैबेहाय एनालिटिक्सआव फैग्रोबाय, बिनिफ्राय आं दानिया नोंथांमोननिसिम एलएसि वाइसआव नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै। आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे सिडली चिरां समष्टिनिखौनो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। सिडली चिरां समष्टि जोंहा बोरै चिरां डिस्ट्रिक्टआ नैबेलाय नोंथांमोना नुबाय जानांगौ नै बे जाहैबाय जोंहा सिडली चिरां समष्टि। दा बे सिडली चिरां समष्टिनिया फैगौ जानुवारि, दाथ' जोंहा जानुवारिखा नालाय, फैगौ 3 जानुवारियाव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। जोंहा दिनै 15 थारिख जाबाय, दा बेनिखायनो नोंथांमोना आधा मास आरोबाव नेबावनो नांसिगोन। सिडली चिरां समष्टिनिया जानुवारिनि 3 थारिखआव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ नैबे 10,000 फैसानि चेकखौ। दा बिनिफ्राय खै हाजार जन मानसिफ्रा मोननो हागोननो सिडली चिरां समष्टिनिया 3 जानुवारियाव गासै 22,210 जन मानसिफ्रा नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ। दा बयबो नोंथांमोना मिथिबाय जानांगौ, जायफोर नोंथांमोना सिडली चिरां समष्टिनि नोंथांमोना जायफोर भिडिअखौ नायदों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय मेल मिटिंआ जागोन ना जायाखै, नोंथांमोननि नामा लिस्टआव फैगोन ना फैयाखै बेखौ नोंथांमोना बयबो दायो खोन्थाहरबानो जाबाय। दानिया फैदो नैबे क'क्राझार समष्टिनिया माब्ला मोननो हागोन। दानिया नोंथांमोना खोनासंनानै लादो, आं बेखौ नोंथांमोननिसिम नागिरना खोन्थाहरनोसै। क'क्राझार समष्टिनिया बहा थांखो गाहायथाराव नैबे जाहैबाय जोंहा क'क्राझार समष्टि, नैबेखौ नुदों जानांगौ नै बे जाहैबाय जोंहा क'क्राझार एसटि समष्टि। दा बे क'क्राझार एसटि समष्टिना खै थारिखआव मोनगोननो नैबे जानुवारिनि 19 थारिखआव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। 19 थारिखआ जोंहा आरो बारा गोबाव सम गैला, सानब्रैल'सै। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना क'क्राझार एसटि समष्टिनिफ्राय नायदों नोंथांमोना बयबो दानिया भिडिअनि बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो नोंथांमोना लाइजामखौ मोननो हागोन ना हायाखै, बिनिफ्राय नोंथांमोननि नामा लिस्टआव फैगोन ना फैयाखै 10,000 फैसाखौ मोनगोन होननानै मोनसिगोन होननानै बेखौ नोंथांमोना बयबो भिडिअनि बक्सआव दायो कमेन्ट खालामबानो जाबाय, जायफोर नोंथांमोना क'क्राझार एसटि समष्टिनियाव गोलैयो। दा बिनिफ्राय खै हाजार जन मानसिफ्रा 19 थारिखआव मोनगोन, नैबे जानुवारिनि 19 थारिखआव क'क्राझार समष्टिनिया गासै 17,1963 मानसिफ्रा नैबे माबानि सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दं दंफां गायनायनिखौ दै। दा नोंथांमोना मिथिबाय जानांगौ क'क्राझार समष्टिनिया खै थारिखआव मोनगोन, जानुवारिनि 19 थारिखआव सानब्रैनि उनावनो मोननो थांगासिनो दङ। दा बिनिफ्राय फैदो नैबे माबानियालाय बावखुंग्रि समष्टिनियालाय, दा बेखौबो नोंथांमोना दानिया खोन्थाहरनोसै। बेनो जाहैबाय जोंहा नैबे बावखुंग्रि समष्टिया। दा बे बावखुंग्रि समष्टिनिया फैगौ जानुवारिनि 29 थारिखआव मोननो थांगासिनो। फैगौ जोंहा दा जानुवारिखा मा फैगौ होनबाय थाखा आङो, बे जानुवारि मासनि 29 थारिखआव मोननो थांगासिनो दङ नैबे बावखुंग्रि समष्टिनिया। दा बिनिफ्राय खै हाजार जन मानसिफ्रा मोनगोन ना बावखुंग्रि समष्टिना 24,866 आइजोफ्रा महिलाफ्रा नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसानि चेकखौ मोननो थांगासिनो दं बावखुंग्रि समष्टिनिया फैबाय थानाय माबायाव नैबे जानुवारिनि 29 थारिखआव। एसे जोंहा गोबाव सम दंबावो। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बावखुंग्रि समष्टिनिफ्राय भिडिअखौ नायदोंबा बयबो नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोननिसिम लाइजामा फैगोन ना फैयाखै, बिनिफ्राय नोंथांमोननि नामा लिस्टआव फैगोन ना फैयाखै 10,000 फैसाखौ मोनसिगोन होननानै बेखौ नोंथांमोना बयबो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय। नोंथांमोना जाहाथे माने नोंथांमोना बबेबा समष्टिनिफ्राय नायदोंबा आंथ' बेखौ मिथिना मोननाय नङा नालाय, नोंथांमोना कमेन्ट खालामबासो आं मिथिगोन नोंथांमोना बबे समष्टिनिफ्राय नैबे भिडिअखौ नायदों। दा बिनि उनाव
बबे समष्टिनिया मोनबावगोन आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ खोन्थाहरनोसै बेनो जाहैबाय पटबजरा समष्टि दा बे पटबजरा समष्टिनिया नै क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो जोंहा बे पटबजरा समष्टिया गोलैयो दा बे पटबजरा समष्टिनिया फेब्रुवारिनि 3 तारिखआवसो मोननो हागोन एसे गोबावजों नोंथांमोना नेबावनो नांसिगोन आधा मास आरोबाव नेबावनो नांसिगोन जायफोर नोंथांमोना पटबजरा समष्टियाव गोलैयो फेब्रुवारिनि 3 तारिखआव पटबजरा समष्टिनिया नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोननो हागोन गासै खै हाजार जन मानसिफ्रा मोननो हागोन 2,796 मानसिफ्रा नैबे 10,000 फैसानि सेकखौ मोननो थांगासिनो दङ पटबजरा समष्टिनिया आं नोंथांमोननिसिम दायो नैबे आरटिआइ हरनायखौ आं नोंथांमोननिसिम एक्जेक्टलि भिडिअ खालामनानैथ' खोन्थाहरनाय जायासै आरटिआइखौ आङो अनलाइन होदोंमोन नाथायबा पस्ट अफिसनि जोहैसो बिथांमोना आंनिसिम रिप्लाइखौ हरदों आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम एक्जेक्टलि बेखौ साफायनानै बे भिडिअखौ लाबोनाय जायासै दा जेखायनो जाबाय नोंथांमोना मिथिना लादो आरो खै तारिखआव नोंथांमोना मोननो थांगासिनो दं बेखौल' दा बिनि उनाव आं नोंथांमोननिसिम माखौ खोन्थाहरगोन पटबजरा समष्टिनिखौ खोन्थाहरबाय फैगौ फेब्रुवारिनि 3 तारिखआव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा बिनि उनाव आं नोंथांमोननिसिम दानिया उदालगुरि डिस्ट्रिक्टनिखौ खोन्थाहरनो सानदों जोंहा बे जाहैबाय उदालगुरि समष्टिनि दा बे उदालगुरि समष्टिनि जोंहा नैबे माबाया नैबे उदालगुरि समष्टियानो उदालगुरि एसटि समष्टिनिया खै तारिखआव मोननो थांगासिनो दङ नैबे जानुवारिनि 24 तारिखआव नोंथांमोना मोननो थांगासिनो दं आं बेखौ नोंथांमोननिसिम मैयाबो खोन्थाहरदोंमोन दा बेखौनो आरटिआइआव जोंहा रिप्लाइ हरनाय बादिबा नोंथांमोना नैबे उदालगुरि समष्टिनिया फैगौ जानुवारिनि 24 तारिखआव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ बारा गोबाव आरोबाव नोंथांमोना नेनो नांलिया जोबोद मोनसे मोजां बाथ्रा दा बेनिफ्राय खै हाजार जन मानसिफ्रा मोननो हागोन उदालगुरि एसटि समष्टिनिया गासै 23,690 आइजोफ्रा नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा नोंथांमोना बयबो दाय मिथिना मोनबाय जानांगौ बाखिखिनियाथ' निस्सय मोनबाय जानो हागौ जेरै माजबाद समष्टिनिया नोंथांमोना थांनाय जानुवारिनि 3 तारिखआव मोननो हाबाय मानास समष्टिनिया थांनाय डिसेम्बरनि 30 तारिखआव मोनबाय बाक्सानिया थांनाय जानुवारिनि 12 तारिखआव मोनबाय नैबे जानुवारिनि बिजनिनिया नैबे दिनै मोनबाय बिजनि समष्टिनिया दिनै 15 तारिख नोंथांमोना दिनै मोननो हाबाय दा बिनिफ्राय दतमा समष्टिनिया डिसेम्बरनि 17 तारिखआव मोननो हाबाय गसाइगाव समष्टिनिया डिसेम्बरनि 13 तारिखआव मोननो हाबाय तामुलपुर समष्टिनिया माबायाव मोननो हाबाय तामुलपुर समष्टिनिया डिसेम्बरनि 4 तारिखआव मोननो हाबाय गरायसर समष्टिनिया थांनाय जानुवारिनि 9 तारिखआव मोननो हाबाय बिनिफ्राय खोन्थाहरजोब्बाय आं नोंथांमोननिसिम बिनिफ्राय मोननैखौ आं मोननो हायाखै बेनो जाहैबाय मोननै समष्टिनिया थालांबावदों आं दायो बेहाय मिथिना मोननायाव बेनो जाहैबाय टंला बिनिफ्राय मोनसेया बेरगाव नैबे उदालगुरिनिया बेरगाव बिनिफ्राय नैबे टंला समष्टिनिखौ आं मोननो हानाय जायाखै नाथायबा बेनो आरो बाथ्राया नैबे जानुवारि मासाव नोंथांमोना मोननो हागोन उदालगुरि समष्टिनियाबो टंला आरो बेरगाव समष्टिनियाबो आं नोंथांमोननिखौ मिथिना मोनोबा आंनिया एसे आरटिआइ लिरनाया भुल जादों बुस्थुआ माने दाजाबना लिरनायाव मोनसे नैबे मोननै समष्टिनिया एसे भुल आउट फैनायनि थाखाय बिथांमोना आंनिसिम माने 13था समष्टिनिखौल' आंनिसिम डेटखौ खोन्थाहरनो हानाय जाबाय आरो आंनिया माने आरटिआइ लिरनाया एसे मिस्टेक जाबाय दा बेनिखायनो नैबे टंला बेरगावआ एसे गुलाय गुजाय जाबाय आरो आंना लिरनाया बिथांमोना बारा हमनो हायासै खोमा दा बेनिखायनो बिथांमोना 13था माबा समष्टिनिखौल' बिथांमोना आंनो आरटिआइनि रिप्लाइखौ हरबाय बिनिफ्राय मोननै समष्टिया थालांनाय जाबाय आरो गासै जोंहा बिटिसिआव 15थामोन नालाय टंला बेरगाव समष्टिनिया आंना थालांनाय जाबाय दा जिखियानो जायामानो आं नोंथांमोननिसिम बेखौबो साननैसोनि उनावनो खोन्थाहरगोन टंला बेनिफ्राय बेरगाव समष्टिनिया खै तारिखआव नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोननो हागोन बिनि डेटआ फैबानो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा दायो नोंथांमोना बयबो मिथिना मोनबाय जानांगौ जोंनि नैबे बिटिसिनिया बावैसोनि उनाव सोर बबे समष्टिनिया दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा बिनिफ्राय नोंथांमोना दानिया बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामनो हादो आरो बिनिफ्राय दानिया नोंथांमोना आंनिसिम बयबो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो नोंथांमोना बबे समष्टिनिफ्राय नैबे भिडिअखौ नायदों नोंथांमोननिसिम मेल मिटिङा जागोन ना जायाखै जेनेबा जोंहा बिअ बायदियावमोन बिथांमोना फैनानै मेल मिटिं बायदि खालामफैयो नोंथांमोना बेखौथ' निस्सय मिथिखायो जानांगौ दा बेबादि मिटिङा नोंथांमोननिसिम जागोन ना जायाखै बेखौ नोंथांमोना बयबो भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामनो नोंथांमोना होबानो जाबाय आरो बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना फैसाखौ मोननो हाबाय एबा जायफोर नोंथांमोना दायो फैसाखौ मोननो थांगासिनो दङ नोंथांमोनाथ' मिथिखादों फैगोन बोसोराव नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो हागोन दा बे 25,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो थाखाय जा नोंथांमोना दायो 10,000 फैसा मोनबाय दा बे 10,000 फैसाखौ नोंथांमोना एसे खामानियाव मावनानै देखायबानो जाबाय एबा न'नि जायखिजाया नोंथांमोना खामानियावनो बाहायदों होननानै मोनसे प्रुफखौल' नोंथांमोना होनो हानाय खालामबानो जाबाय अब्ला नोंथांमोना फैगोन बोसोराव 25,000 फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना निस्सय बयबो मिथिना मोनबाय जानांगौ दा बेखिनियावनो बयबो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामना होदो जाहाथे गासिबो मानसिफ्रा नैबे भिडिअनि बागै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों